दा बेखौ सनमान होनानै जाहाथे लोंला जालाखौ जाहाथे एसे खम खालामथों बेबहार पार्टी गावनि सिख्ला बादि सानना लादों बेखौ साफा सिखन प्लास्टिकनिफ्राय आराम्भ खालामनानै जौ बथल बे समाव आङो जोंनि पानिराम ब्रह्म सारखौ दिनै जे सेल्फि जन आरो लोगोसे जोंनि जुबिन गार्ड आरो फैलाव बिथांमोननि जे बावनाय हाबाफारि बेखौ आङो मावफुंनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय आं बेखौ खामानि एसे दांनि सारमोनानो बेखेवनानै होबाय नैबे सेल्फि जनखौहाय दा नायदो नैबे जुबिन ओरैनो सारनानै बैयाव मानसिनाव सारनानै জীৱনত ষ্টেচত বহুত লগত উঠিলোঁ বহুবাৰ জীৱনত লগ পালোঁ फटक लाबाय सेल्फि लाबाय नै पिছত हल नैबे सेल्फि ब्रिज होननानै बेखौ नामखौ दोननाय जादों এই সেলফি ব্রিজখন ইনগ্রেশন কৰিবলৈ আমি পানিৰাম ব্ৰহ্ম ছাৰক এইখিনি সময়ত আমি दा नैबे सेल्फि ब्रिज बेखौहाय प्रग्राम बिषय दिसे गाखोयैनो साथो सेल्फि ओरैनो प्रब्लेम थासिगोन लामाया ओरै बांद्राय गोबां दाफैसै जाबाय मोनसे बेनिफ्राय नैबे बे हाबबोनाया बेनिफ्राय जाबाय पानिराम साराबो सफैबाय बेनिफ्राय जों बयबो एसे एसे स्पिचबो होबोबाय दा साराबो बेयाव दसे एसे स्पिच होनाय औ गिबियावनो आं थेंक्स होनो सानगोन जाहाथे बे पिकनिक आइफवाल पिकनिक स्पटनि कमिटिखौ आरो लोगोसे जायफ्रा कमिटिजों लोगोसे दिनै बे इउथफ्रा दिनै एफा मोजां साजायनानै रायजो राजाखौ गोजोन नागिरदों आरो जाय बिथांफ्रा दिनै बाव बेरायफैगोन बिब' बिनानाव बिसेसकै इउथफ्रा जाहाथे नोंसिनि सन्मानखौ बे मोजां सासे मा होनो बेखौ पिकनिक हिसाबैथ' एक्सुवेलि गोजोन होनो थाखाय खालामो बे बुस्थुखौ दा बेखौ सनमान होनानै जाहाथे लोंला जालाखौ जाहाथे एसे खम खालामथों बेबहार पार्टी गावनि सिख्ला बादि सानना लादों बेखौ साफा सिखन प्लास्टिकनिफ्राय आराम्भ खालामनानै जौ बथलखौ जाहाथे जौफोरखौ लोंथों एसे एनै जोंखौ बुंनो थाङा डिसिप्लिननि थाथों दस्रानिबो आलासि फैयो बेबहार पार्टीखौ मोजां खालामहरथों बेखौनो आं खावलायो आसाबो खालामो आरो गोजान गोजाननि जेनाखि दावबायारिफोर बिथांमोननिसिम मा फोरमायहरनो सानगोन दावबायारि माने बेरायफैनाय बेरायफैनाय मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरखौ आं खावलायो जाहाथे बिसोरबो बिदिनो एखे मोजां इन्जय लालांथों बाव फैनानै परिबेसखौ अबजार्भ खालामलांथों नेचाराथ' ओरैनो फैया बे भगबान हरनाय बुस्थुसो बियो जों एसे बेखौ साजायदोंल' जाहाथे बेखौ सनमान होथों बिसोरबो मोजां नायलांथों बेनो खिथायदों गोसोआव बिसोर मोजां होननानै नोंसोर मोजां बेबहार like our system. Class 5 people are 3 years in a circle. Navy formula.